बेबायदि लिरदों से पेटरनि 2 बाला 11 आरो 12 आं बेखौ फरायदों जिसुनि मुङावहाय बहाय बेबायदि बुंदों इसोरनि गलामफोर गोजौहाय लिरनायाव दंखायो इसोरनि गलामफोर थारमाने जों इसोरनि मावग्राफोर बा इसोरनि बान्दाफोर इसोरनि बान्दाफोर माने बिनि जानानै मावग्राफोर बा जोङो माने बिनि गलामफोर माने जों लागारबो बेखौ दाव खालामग्रा बा बिनि बोसोन बायदि मावग्रा बिनि बोसोन बायदि सोलिग्राफोर जायखौ जों इसोरनि गलामफोर होननानै बुंनाय जायो आरोखि दा गोजौ बेबायदि लिरदों ओमफ्राय आं बेखौ फरायलांनि बहाय बेबायदि बुंदों आंनि लोगोफोर संसाराव बे संसाराव खामि थफैनायफोरखौ बायदि आङो नोंसोरखौ खावलायो नोंसोरो मोदोमनि लुबैनायफोराव दाहाब मानोना बेफोर अरायबो नोंसोरनि जिउनि जेंना जायो गुबुन फोलेरफोरनि गेजेराव नोंसोरनि आखल आखुआ ओरैबायदि मोजां जानांगोन बिसोरो नोंसोरखौ इनाय मावग्राफोर होननानै निन्दिब्लाबो नोंसोरनि मोजां मावनायफोरखौ नुनानै इसोरनि फैनाय सानाव बिसोरो इसोरखौ बाख्नायगोन ओमफ्राय आं बेवहाय गोजां बोथोराव फरायनि बेबायदि लिरदों एखेयानो अनजाग्राफोर आं नोंसोरखौ मालायफोर आरो मालायनि हादराव थाग्राफोर बायदि बानजायो जिउजों दावहा नांज्लायनाय मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय गोजान जादो संसारिफोरनि गेजेराव मोजाङैनो थाबाय बिसोरो नोंसोरखौ गाज्रि खालामग्राफोर होननानै बानसावब्ला नोंसोर मोजां मावनायखौ नुनो मोननानै नायफैनाय दिनाव इसोरखौ बाख्नायनो हानाय बायदि दा जेब्लानाखि जों फरायो गोजाम रदेखौ एसे थाब मोनो जेब्लानाखि जों बेवहाय फरायो जोङो सासे मोजां फोथायग्रा जानानै जोङो सासे दैखोनथि जानानै जों गुबुननोहाय माने गावनो सासे दैखोनथि जानानै बा गोथां इसोरखौ फोथायग्रा जानानै बा जिसुखौ फोथायग्रा जानानै जोङो गुबुननो माने जोंनि आखल आखु जोंनि मावनाय दांनाय जोंनि माखासे केरेक्टारफोरखौ लानानैनो जों गुबुननो जों दैखोनथि जानानै जोङो जिसुनि आखुथाय बा जिसुनि केरेक्टार बा जिसुनि फोरोंनाय बेखौहाय जोङो खोन्थाथिनाय एबा जोङो बैसोरनोहाय जों दिन्थिनाय जों बेखौहाय नुनो मोनदों जों गिबि गाव फोथायग्रोनाय बिनि उनावहाय जोङो फोथायनायनि गेजेरजों जों सासे दैखोनथि जों व्यक्ति जानाय आरो बेजोंनो जों गुबुननोहाय जों खोन्थानाय आरो खोन्थानायजों लोगोसेनो बैसोरबो इसोरखौहाय हामबायहोनो मोननाय जोङो बेखौहाय नुनोहाय मोनो अनजाग्राफोर बेवहाय माखासे बाथ्राफ्रा ओरैबायदि बेरखांदों आं एसे सेकेन्ड दखानिफ्राय होयो नोंसोरो आङो नोंसोरखौ मालायफोर आरो मालायनि हादराव थाग्राफोर बायदि बानजायो जिउजों दावहा नांज्लायनाय मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय गोजान जा होननानै बुंदों आरोखि बेवहाय जिउजों दावहा नांज्लायनाय ओमफ्राय बेवहाय मा होननानै बुंदोंमोन बहाय ओरैबायदि होनदोंमोन नोंसोरो मोदोमनि लुबैनायफोराव दाहाब मानोना बेफोरो अरायबो नोंसोरनि जिउनि जेंना जायो दा मोदोमनि लुबैनायफ्राव दाहाब बा मोदोमनि लुबैनायफोरजों नोंसोरो मा होननानै बुंदों मोदोमनि लुबैनायफ्राव नोंसोरो दाहाब बेखौहाय बहाय बुंनाय जादों जिउजों दावहा नांज्लायनाय मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय गोजान जा दिनै मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय होननानैहाय बुंदों आरोखि दिनै मोदोमनि लुबैनायफोर होननानै बुंब्ला जोङो मोनथिनो हायो जाहैबाय जोंनि मोदोमनि लुबैनायफोरा गोबां रोखोमनि लुबैनायफोर जोंहा थायो दा बेबायदिनो मोदोमनि लुबैनायफ्रा बेबायदि जानो हागौ जोङो बेबायदि सानो आरो माब्लाबा समावहाय जोङो थाखा फैसा खामायनानै थाखा फैसा आरजिनानै आङो मोजां न'खर खालामनो मोजां न'खरखौ मोजाङै फेदेरलांनो आङो उन्नति जानो आङो धोन सम्पथियाव जौगालांनो बेफोरो जोंनि मोनसे मोदोमनि लुबैनाय आरोखि दा बाइबेलाव बुङाखै जोंखौ धोन सम्पथि दाखामाय बा धोनाव नोंसोर जौगालांनो नाङा बेखौ बुङाखै खिन्थु आं ओरैबायदि बुंनो जाहैबाय बियो जोंनि मोनसे मोदोमनि लुबैनाय एबा हास्थायनाय आरो
दा बेजों लोगोसेनो जोंनि मोदोमनि लुबैनायफ्रा बिनि अनगायै जोंहा गुबुन गुबुन थाबावनो हागौ आरोखि गोबां रोखोमनि थानो हागौ दिनै जोंनि बेवहाय फैनायफोरनि जिबनावबो थानो हागौ गोबां रोखोमनि मोदोमनि लुबैनायफोर थानो हागौ आरो बाहेरायाव जायफ्राबो बाहागो लायाखै जेब्ला जोङो मानसिफोरनि मावनाय दांनाय आखल आखु आरो जेब्ला खोथा बाथ्रा रायज्लायनायफोरखौहाय जोङो नायोना जेब्ला जोङो खोनासङोना जेब्ला जों बिसोरजों एसे थाफानानै जों आन्दाज लायोना जेनेबा जों मानसिफोरनि लुबैनाया गोबां रोखोमनि जायो आरोखि सोरबा धोन सम्पति खामायनो लुबैनाय सोरबा माबा मोनसे गाज्रि जानाय लोंनायफोरजोंनो गाज्रि बुस्थुफोर जायै लोङै बेबायदि रंजानो लुबैनाय आरो सोरबा बेबायदिनो गाज्रि गाज्रि खामानि मावनो लुबैनाय बेबायदि आरो बबेबा जेनेबा उदायथारि जायगाफ्राव थांनानैहाय माने गोजोन होनो लुबैनाय माने बेबायदि आरो बुंनानै फोजोबनो हाया जोंनि मोदोमनि लुबैनायफ्रा गुबुन गुबुन नाथाय दिनै जेब्ला जोङो बाइबेलाव नायो एसे गाहायावहाय जेब्ला नायदों जों फोथायग्रा जानांगौ आरो फोथायग्रा जानानैहाय जोङो गुबुननो सासे दैखुन्थि जानानैहाय बा बिदिन्थि जानानै जोङो गुबुननोहाय दिन्थिनांगौ बेखौहाय जेब्ला जों गाहायाव नायदों जों मोनदों आरोखि अब्ला दा जोङो बेखौहाय मोनथिनो हायो जाहैबाय जाय बुस्थुफ्रा जाय लुबैनायफ्रा जोंनि मोदोमनि लुबैनायफ्रा जोंखौ फाबाव लाङो जाय जोंनि मोदोमनि लुबैनायफ्रा जायखौ जोङो मावोब्ला जोंखौ फाबाव दैदेनलाङो आरो जायफोरखौ जोङो मावोब्ला जोङो माने पापि जायोबा जों पाप मावो दा बैफोरबायदि माखासे जि मोदोमनि लुबैनायफोर बे लुबैनायनिफ्राय जों जानगाराव थानांगोन बेखौहाय दिनै बाइबेला जों फोरोङो आरोखि मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय जोंखौहाय माने जानगाराव थांदों नालाय जोंखौ थख' जा गोजानाव था होननानै बुङो आरोखि दा जानगाराव थानानैहाय जोङो गाव गोथार जानांगौ आरो जोंनाव जिसुनि आखुथायफ्रा जोंनाव थानांगौ बेजोंनो जोङो गुबुनहाय जों दिन्थिनांगौ दा जोङो बेयाव एकमात्र मोनसे माबाखौहाय जेब्ला जों नायो जों नुनो मोनो जाहैबाय जों माबायदि गुबुननि बेबायदि माबाफोरनिफ्राय जेनेबा गाज्रिनिफ्राय मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय जोङो बोथोर खारग'नो हानो दा जेब्लानाखि जों नायो बाइबेला जोंहाय फोरोङो आरोखि गोथार जिउनि बिसयआवहाय जेब्ला जों नायो जों नुनो मोनो जेब्ला सिमावहाय जोङो जोंनि जिबनाव जोंनि गोसो अन्तरावहाय जों जि गोथार जिउ ना बे गोथार जिउखौ इसोरनि होनाय जिउखौ जोङो बोजबनानै लानाय नङा बा जायगा होनाय नङा अब्लासिमहालागै जोङो बे मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय खारग'नो हानाय नङा आरोखि आङो दहायबो गेजेरावहाय बुंदों मोननै बिसयआ दिनैहाय जोंनि माबायावहाय साग्लोबबाय आरोखि बे मोननै बिसयखौ लानानैनो दिनैहाय गोबां सैताना जोंखौहाय पाप मावहोबाय एक नाम्बाराव जाहैबाय बिबिसारि दिनै बिबिसारि बे मोनसे पापखौ लानानैहाय दिनै ओरैबायदि संसाराव पापा परिपुर्ण जाबाय दिनैहाय बे मोनसे खाबुखौ लानानैनो सैताना ओरैबायदि जोंनि न'खरफोरखौ थेर बेथेर खालामदों दिनै जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफोरखौ थेर बेथेर खालामदों दिनै जोंनि न'खरफोरखौहाय गावस्रा होदों जोंनि मण्डलिफ्राव गुलाय गुजाय बेबायदि लाबोदों आरोखि बे मोनसे गाज्रि जिउ जेब्ला बे गाज्रि जिउजों दैदेनजाबाय जों फेजेनजाबाय जोङो बेबायदि मोदोमनि लुबैनायफ्राव जोङो थांनानै जों पाप मावगोन ओमफ्राय मोनसे बिसय जाहैबाय मोनसे जाहैबाय निसा फेग्रा मुवाफोर बाहायनाय दिनै जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रानो जाथों दिनै ख्रिस्टियान लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रानो जाथों दिनै गोबां मानसिफ्रा निसा बाहायनानै बा बे निसा बाहायोग्रा मोनसे गाज्रि जिउ गाज्रि आत्माजों दिनै दैदेनजानानैहाय दिनै गोबां पाप मावबाय आरो पाप मावनानै दिनै गावनि लाइफखौ बरबाद दिनै न'खराव समयसा आरो मण्डलियाव समयसा आरो दिनै गावनि बेक्तिगत गोबां रोखोमनि बिसयफ्राव जि बिसयफ्राव बियो जौगानांगौमोन उन्नति जानांगौमोन मोजाङावहाय दिनै बे बिसयफ्राव उनसरलांनो हमदों दिनै जेब्लानाखि नाय बे मोननै ओरैबायदि बे गाज्रि बे जिउआ ओरैबायदि दिनै जों ख्रिस्टियान न'खरफ्राव जों ख्रिस्टियान इसोरखौ फोथायनायफ्राव दिनैहाय बेबायदि खालामदों आरो जोंखौ फैलार खालामदों दिनैहाय जेब्लानाखि नायो जोंखौहाय मोननै जिउआ दैदेनो बेखौ बाइबेल स्पष्ट बेखौ बेरखांगोन आरोखि मोननै जिउआ थायो जोंनावहाय मोनसे गोथार जिउ जायखौ जों इसोरनिफ्राय मोननो हायो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गाज्रि जिउ सैताननि जिउ आरोखि बे गाज्रि जिउ बे मोननै जिउआ ओरैबायदि नांज्लायो होनना बुंदों ओरैबायदि नारा नाथा जाज्लायो बिसोर जुजिज्लायो दिनैहाय इसोरनि जिउआ जोंखौ मोजां लामाजों दैदेननानै लांनो नाजायो जोंखौ मोजां लामाजों बियो इसोरनि जिउआ दैदेनलाङो गोथार जिउआ नाथाय बे समावनो आरोबाव सैताननि जिउआबो बे इसोरनि जिउनिफ्राय माने बे इसोरनि जिउनि खामानि मावनायनिफ्राय बा मोजां लामाजों थांनायनिफ्राय बे सैताननि जिउआबो बा गाज्रि जिउआबो सेनानै लाबोनानैहाय दिनै गावनि खामानियाव बाहायनो एबा गावजों लोगोसे पाप मावफानो थाखाय दिनै बे गाज्रि जिउआवबो बोलो होयो जेब्ला बाइबेलाव नायो बिसोर मोननै जिउजों ओरैबायदि बिसारुज्लाय होननानैहाय बुंदों आरोखि दा बे बेलायावहाय आं ओरैबायदिल' बुंनो सानो जोङो
सासे ख्रिस्टियान जोङो बिमा बिफा जानानै बा जोङो ख्रिस्ट' फोथायारिफोर जानानैहाय दिनैहाय जोङो बिसेस जोङो जि इसोरा बुंदों नोंनि गोसोआ आंनि थाग्रा मन्दिर, नोंनि देहाया आंनि थाग्रा मन्दिर बा नोंनि गोसोआ आंनि थाग्रा मन्दिर जिहेतु बुंदों, बे मन्दिरखौहाय जोङो गोथार जिउनि थाखाय जों होथारनांगोन आरोखि। जेब्ला बे गोथार जिउआ जोंनि अन्तराव नैखौ खामिगोन, होमब्लासो जोंनि खुगानिफ्राय मोजां रावफोर ओंखारगोन आरोखि, मोजां राव ओंखारगोन। ओमफ्राय जेब्ला जोंनि बे गोसो अन्तरावहाय बे गोथार जिउखौ जोङो जायगा होगोन, अब्लासो जोङो मा होनो मोजां खामानि मावनायफ्रा जोंनि मावनायफोरजों नुजागोन। जेब्ला जोंनि बे गोसो अन्तरावहाय जेब्ला गोथार जिउआ थागोन, गोथार जिउजों जों दैदेनजागोन, होमब्लासो माने गासैबो बिसयानो माने मोजां जागोन आरो। मोनसे बाथ्रा दङ ना, बाइबेलावनो बेरखांदों, बेखौबो गोसो सिङाव जाया जोनोम जायो बा जाय बाथ्राया बेरखाङो बिसोर खुगायाव ओंखारो होननानै बुङो आरोखि। जेब्ला जों गाज्रि सानगोन, बे गाज्रि साननाया खुगायाव बेरखांगोन। जेब्ला जों गाज्रिखौ लुबैगोन, बे गाज्रि लुबैनायानो जोङो एक्सन खालामनानै जों बेखौ मावफ्लांगोन आरोखि। बेनिखायनो बाइबेलाव बुंनाय बायदि जोङो जोंनि गोसो अन्तरावहाय जोङो गोथार जिउखौहाय जोङो जायगा होनांगौ। बे गाज्रि बोथोरावहाय जोङो जेब्ला गोथार जिउजों दैदेनजानाय नङा, बे पापजों परिपुर्ण जानाय माबायावहाय जोङो गसंथानो गोब्राब जागोन आरोखि। आंनाव इसेबां मानि अयभास गैया, आं गाज्रि बाथ्रा बुंनायनि अयभास गैया आरोखि। नाथाय जेब्लानाखि आङो बाइबेलखौ फरायबाय, बेखौ नुबाय, ओमफ्राय गुबुनफोरनि बाथ्रा रायज्लायनाय, गुबुनफोरनि माखासे खामानि मावनाय, बेफोरखौ नायोब्ला नुनो मोनो आरोखि। माने गोसो सिङाव जेब्ला सोमजिनाय बेखौ बिसोरो खुगाजों बुङो आरोखि। जायखौ बुंथावा बेखौ बुंबाय, जायखौ मावथावा बेखौ मावबाय आरोखि। माने साहस मोनो, खारन नोंनाव गोथार जिउआनो दैदेनाखै नालाय, गोथार जिउआ नोंखौ दैदेनाखै नालाय, गोथार जिउआ जायगा गैया नालाय, बे गाज्रि जिउजों दैदेनजानायनि थाखायनो बियो मा बुंगोन, मा खालामगोन, बियो बेजोंनो थांगोन आरोखि। ओमफ्राय जेब्लानाखि नायो जोङो नुनो मोनो ओरैबायदि सैताना दिनैहाय जोंथ' दिनै आर'जनि हान्जा, जों आर'ज बिग्रा हान्जा, दिनै जोंखौ ओरैबायदि खाबु लागोन सैताना, बबे बिसयआव बेखौ खोख्लैनो हागोन, बबे बिसयआव बेखौ दुर्बल खालामनो हागोन। जों मोनसे बाथ्राखौ एसे गोसोखांनानैहाय नायनि, जिसु ख्रिस्ट'खौनो सैताना बेबायदि आनजाद लादों आरोखि। गोसोआव दंना, जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि एफा गोबाव 40 दिन गाहाम जेब्ला फास्टिंआव दंमोन, जिसु ख्रिस्ट'आ गोबां उखैदोंमोन, मोदोमाव लेलायदोंमोन, मोदोम हिसाबै गोबां बियो उखैदोंमोन, मोदोमाव लेलायदोंमोन आरोखि। बे समाव जेब्लानाखि जों नायहरो, जिसु ख्रिस्ट'आ गोबां उखैदोंमोन, बे गोबां उखैनायखौ लानानैनो दिनै सैताना नुदोंमोन जाहैबाय, जिसु ख्रिस्ट'आ जोबोद उखैबाय। बेनिखायनो बे उखैनायखौ लानानैनो आङो बेनो माबा मोनसे जानो बुस्थुफोर जासिनानै, बे जानायखौ लानानैनो आं बेखौ पापाव खोख्लैनो हागोन नामा, आं बेखौहाय दुर्बल खालामनो हागोन नामा, बेखौ साननानैहाय जिसु ख्रिस्ट'नियाव थांनानै सैताना बुंहैदोंमोन जाहैबाय ना। बेबायदि इसोरनि फिसाब्ला मा होनो अन्थाइखौनो सिथाव बानायनानै जा, रुथि बानायनानै जा, गोबां माने थागथा खालामनाय, गोबां बेखौहाय माब्रैब्ला दुर्बल खालामनो हानाय, बिनि सबसे जिसु ख्रिस्ट'नि दुर्बलथासिन, बबे बिसयाव दुर्बलथासिनमोन, बेखौ खाबु लानानैनो सैताना बेखौहाय आनजाद लादोंमोन आरोखि। दा बेनिखायनो दिनै जोंनि जिबनावबो बिदिनो जायो। दिनै जोंनि न'खरावहाय बा जोंनि बेक्तिगत जिबनावहाय बबे मोनसे बिसयखौहाय लानानैहाय दिनै जोंखौ पापाव खोख्लैनो हागोन, जोंखौ निरासा खालामनो हागोन, जोंखौ पापाव होनो हागोन, बेखौहाय दिनै सैताना खाबु लाबाय थायो आरोखि। नाथाय दिनै जेब्ला जों गोथार जिउजों दैदेनजागोन, गोथार जिउखौ जेब्लानाखि जोङो गोसोआवहाय होगोन, माबा मोनसे गाज्रि खामानि फैब्लाबो बे आंनि नङा, जों बेखौ नाथ्रोदनो हागोन आरोखि। माबा मोनसे गाज्रि समस्या फैब्लाबो इसोरनि जिउआ जोंखौ थोनगोन, आर'ज खालाम, नों बेनिफ्राय खार, नों बेनिफ्राय एराय, नों बेबायदि बाथ्रा दाबुंफिन, नोङो बेयाव दाथां, जोंखौ गोथार जिउआनो गावनो सिगां जानानैहाय दैदेनगोन आरोखि। बेनिखायनो अनजाग्रा आंनि बिमा बिफानि समान आरो जायफ्रा जिखि सोमोन्दोनि जाया मानो, दिनै आं बे गुसुं इसोरनि बाथ्राखौहाय लानानै बेखौनो बुंनानै दोनथ'नो सानदों। जेबो बुंदों जाहैबाय, दिनैहाय बहाय बुंदों जाहैबाय, मोदोमनि लुबैनायफोरजों दैदेनजानो नाङा होननानै बुंदों आरोखि। बहाय गोदान बर्थ'आव एसे स्पष्टसिन जादों, बेखौ आङो खेबसे फरायनानै होबावनि, ओमफ्राय आं बेयावनो दोनथ'नो सानबाय आरो। 2:11 जाखौ सिनायखौ जोङो 1 पेटर 2:11 आंनि लोगोफोर, बे संसाराव खामि थिखोनायफोरखौ बायदि आङो नोंसोरखौ खावलायो। बे पेटरनि बुंनाय, पेटरनि बुंनाय, नोंसोरो मोदोमनि लुबैनायफोराव दाहाब नांगौ, जोंनि मोदोमनि लुबैनायफोराव दाहाब, मानोना बेफोरो अरायबो नोंसोरनि जिउनि जेंना जायो नांगौ। नंगौ, जायफ्रा जोंनि मोदोमनि लुबैनायफोर, जेरै बिबिसारिफोर, गाज्रि जानो लोंनो लुबैनायफोर, गाज्रि जायगायाव थांनो लुबैनायफोर, गाज्रि बाथ्रा बुंनो लुबैनायफोर, गासिबो मोदोमनि लुबैनायफोर, दा बेफोराव दाहाब आरो लोगो दालाफा आरोखि। दा बिनि उल्थायै मा होनदों,
गुबुन फोलेरफोरनि गेजेराव नोंसोरनि आखल आखुआ ओरैबायदि मोजां जानांगोन होनना बुंदों बिसोरो नोंसोरखौ इनाय मावग्राफोर होननानैहाय निन्दिब्लाबो नोंसोरो मोजां मावनायखौ जेब्लानाखि बिसोरो फैनानै नुफैगोन अब्ला बिसोरबो इसोरखौहाय हामबाय होनगोन बा इसोरखौ बाख्नायगोन होननानैहाय बेवहाय गोजाम मुगायाव एसे साबसिन बेरखांहोदों आरोखि। दा बेनिखायनो जोङो जेरैबायदि थाङा मानो हाथाय बाजार जागोन जोङो बहाबा लामा सामा थांगोन जोङो गारि मटर गाखोगोन जोङो दुब्लि फोथाराव जोङो खामानि मावगोन बे गासैबो समावनो मा होनना जोङो फोथायग्राफोरनि दैखोनथि जानांगोन होननानै बुङो आरोखि। जाहाथे जोंनि गोसो सिङाव जोङो गोथार जिउखौ दोननानैहाय जोंनि मावनाय आखल आखुफोरजोंनो जोंनि रायलायनाय बाथ्राफोरजोंनो आरो जोंनि साननाय हनायफोरजोंनो जोंनि मोजां फोरोंनाय परामर्शफोरजोंनो बैखौहाय नालाय संसारि होननानै बुङो नालाय बेवहाय संसारि ख्रिस्टियान बा एनसिफोरनि आं खोथाखौ बुङा जायफ्रा संसारजों गोरोबफादों बिसोरखौ संसारिखागोन आरो बेवहाय ख्रिस्टियान खुनु एनसि बिनि खोथा गैया। जायफ्रा संसारजों गोरोबफानानै संसारजोंनो थांगासिनो दङ बा संसारजों दैदेनजागासिनो दङ बिसोरनो संसारिखा। दा बिसोरथ' बुंखागोन जोंखौहाय गोबां रोखोमनि जोंखौ ठाट्टा खालामगोन गोबां रोखोमनि जोंखौ बानसावगोन नंखाय बाखाय जोंखौ बुंगोन आरोखि। नाथाय बैसोर बायदि बेबायदि बैबायदि मानसिफ्रा बेबायदि बुंब्लाबो जेब्ला फैनानै नोंनि गुबै आखुथायखौ नुफैगोन बा नोंनि माखासे माबाफोरखौ केरेक्टारफोरखौ नुगोन बेखौ नुनानैनो बिसोरबो इसोरखौ बाख्नायगोन होननानै बुंदों आरोखि। दा बेल' खोथाया जोङो गोगोम जों गोथार जिउजों दैदेननांगोन जों इसोरखौ फोथायग्रोथारनांगोन बिनि उनावहाय जोङो दैखोनथि जानानैहाय जोङो गुबुननोबो जों साया होग्रा जानांगोन आरोखि। जों आर'जजों मदद होनाय बा गुबुन गुबुन खामानि मावनायफोरजों मदद होनाय जोंनि खुगानि बुंनाय बाथ्राफोरजों जोंनि साननाय हनायफोरजों जों मदद होनाय बे जों जिखुनु बिषयावनो जों बिसोरनो साया होनो हानाय जों बेबायदि जानांगोन आरोखि। अब्ला जोंनि सायाखौ मोननानैनो बिसोरो इसोरखौ बाख्नायगोन। दा आं गोलावथार बुंनो सानाखिसै अनजाग्रा नोंथांमोन इसोरा जों बयखौबो बोर होनानै दैदेनथों आरो जोंखौहाय बेबायदिनो लागारबो जोंनि जि दा बिनाय हान्जा बियो जोंहा लागारबो थाथों। दिनै जोंखौ गुबुनफ्रा नुहुरदों जोंखौ नुहुरदों सोरबा माबा माबि बुंनो खोमानाया सोरबा माबा माबि साननो हागौ नाथाय जों बेबायदिबो नङाबो जानो हागौ। जेब्ला बिसोर जोंखौ नुफैगोन जोंनि मावनाय खामानिफोरखौ नुगोन जोंनि आर'जखौ मोनगोन आर'जनि फिथाइखौ नुगोन अब्ला बिसोरबो इसोरखौहाय हामबाय होनगोन आरोखि। बेनिखायनो जोङो गोथार जिउखौ जोंनो जायगा होनानै जों गोथार जिउजों दैदेनजानि जाहाथे गाज्रि जिउआ जोंखौ खाबु मोना जोंखौ इसोरनिफ्राय बा मोजां जिउ दैदेननायनिफ्राय जोंखौहाय बोखेनानै लानो हाया। जों बेबायदि इसोरनि जिउजों जेब्लायबो इसोरा जों बयखौबो गेदेर आशीर्बाद